खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै नुजाथि फैलायबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। उदाङै बेरायथिंनाय रङियानि तुलसिबारियाव पुलिसनि हानजाया 4 डकाइतफोरखौ खानो हादों। मोनसे स्रोद सुलुंनि गेजेरजों पुलिसनि दैदेनगिरि देवाखिक सनवालनि दैदेननायाव बे सिग्रोमनाय हाबाफारिखौ लानाय जादोंमोन, जेराव सिग्रोमनायनि गेजेरजों 4 डकाइतफोर मुङा जहिरुद्दिन आली, महरुद्दिन आली, जाहिदुल इस्लाम आरो गुबुन सासेया आजिजुर आली। बिसोरजों लोगोसेनो बिसोरनिफ्राय गंनै फुथुला पिस्तल, गंथाम बाइकखौबो बोखांनो हाबावदों। तुलसिबारिनि ईदगाह मैदान साखाथिनिफ्राय हमनो हायो बिसोर 4 डकाइतफोरखौ। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला बे खाजानाय 4 डकाइतफोरखौ नलबारिनि कासिमपुरनि होननानै पुलिसआ मिथिहोदों। फोरोंगिरियानो फरायसुलिखौ जिनाहारि खालामनायनि गोख्रों अजद। रङिया गोजौ फरायसालिनि रफिकुल इस्लाम मुंनि सासे लम्पट फोरोंगिरिया 13 बोसोर बैसोनि उन्दै फरायसुलिखौ जिनाहारि खालामनायनि गोख्रों अजद दैखांदों बे जाथायाव बोलि जानांनाय हिन्जावसानि नखरा। बे जाथाया सोराङाव फैनाय लोगो लोगोनो लम्पट रफिकुल इस्लामखौ साख्रिनिफ्राय बोख्लायनाय जाबाय आरो हिन्जावसानि नखरा दायनिगिरिखौ साजा होनो थाखाय केस थिसननायनि उनाव रफिकुल इस्लामखौ पक्स' आयेननि सिङाव केस होबाय, नाथाय दायो नखरजों लोगोसे खारखोमानानै दङ दायनिगिरि रफिकुल इस्लामा। फरायसालिनि साखाथियाव थानाय गंसे फार्मासियाव लांनानै बे मुगैथाव खामानिखौ मावदों लम्पट रफिकुल इस्लामा। बिसायख'थिखौ लानानै दासान्दि राजखान्थि हान्जानि बिटिआरआव दुंब्रुद बारहावाया बारगासिनो दङ। बेनि गेजेरावनो बिसायख'थिनि थाखाय UPPL दोलोआबो BPF दोलोआ बिजाथिफोरनि मुं फारिलाइ फोसावनायनि उनावनो UPPLआबो खावसेखौ फोसावबाय। नाथाय बिजाथि फोसावनायफोरखौ गाजा गोमजायै बरायदों, रंजादों आरो फारसेथिं बिजाथि फोसावजायैनि थाखाय खायफाया दुखु फोरमायदों। फिन बेनि गेजेरावनो मिथिनो हानाय बादिब्ला 36 नं हरिसिंगा BTC बियाबाव हेमेन बसुमतारिया UPPL हान्जानिफ्राय बिसायख'थि गेलेनो थाखाय बिजाथि फोसावजानायखौ लुबैदों आरो बिजाथि मोनोब्ला दोलो एंगारनानै गावजों लोगोआव 10,000सो बांसिन मददगिरिफोरखौ लाफानानै गुबुन मोनसे राजखान्थि दोलोआव हाबनायनि इसारा होदों। जाग्रा आदाराव बिस मोनजानानै गोबां सुबुंफोरा देहा फाहामसालियाव फाहामथाय लानो गोनां जादों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला नसुंसेनि नखराव जोनोम सान फालिनाय हाबाफारियाव बुट जानानै गोबां सुबुंफोरा लोमजानाय, खर' सानाय, गोबानाय बायदि बेरामजों साग्लोबजानानै फाहामथाय लानो गोनां जादों। सिपाझारनि गवालसार मुंनि ओनसोलाव जादों बे जाथाया। हरनि समाव सा 11-12सो डकाइतफोरा आखायाव सिलाइ आरो बायदिसिना अस्त्र हाथियारफोरखौ लानानै गंसे नखराव हाबनानै नखरनि सुबुंफोरखौ सिगि-सुग खालामनानै आखाइ आथिं खाख्रबनानै नखरनि सि-जोम, लाइ-लथर गासिबो नागिरजोबनानै नोगोद रां, सनानि गहेनाफोरखौ खावनानै लानानै थाङो। नखरनि सुबुंफोरा मिथिहोनाय बादिब्ला डकाइतनि हानजाया गिबियाव नखराव थानाय CCTV फुटेजखौ गावसोरखौ सेबखांजानो गिनानै गिबियाव बुख्रुबनानै बे सिखाव खावनाय खामानिखौ मावदों होननानै फोरमायदों। जुराबादनि 13 माइलनि दीपक हाजरिका मुंनि सासे सुबुंनि नखराव जादों बे गिख्रंथाव सिखाव खावनाय जाथाया। EM राकेश ब्रह्मखौ मुसलपुर बियाबनि बिजाथि महरै फसंनायखौ लानानै गोजोननाय गैया, बेखायनो UPPLनि माखासे दैदेनगिरिफ्रा मोनसे खौरां मेल खुंनानै EM राकेश ब्रह्मखौ बिजाथि फोसावनानै होनायखौ बोखांना लाफिननो थाखाय दाबि खालामदों। बिथांमोना बे खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिनाय बादिब्ला EM राकेशआ जोंखौ गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजों बिसायख'थियाव देरहाहोदोंमोन, नाथाय बे देरहाखांनायनि उनाव बिथाङा जोंखौ बे बोसोराव जेबो नायफिनाखै आरो UPPLनि गोजाम हेफाजाबगिरिफोरखौसो नासयनानै गोदान मददगिरिफोरखौ बिथाङा मदद खालामदों आरो बिथाङा जायखिजाया खामानिखौनो गावनि बादि सोलियो, बेखायनो जों EM राकेश ब्रह्मखौ बिजाथि फोसावनायखौ लानानै गोजोननाय गैया होननानै फोरमायथिदों आरो जुदि राकेश ब्रह्म बिथांखौ बिजाथि फोसावनायनिफ्राय बोखांना लाफिनाब्ला जों UPPL दोलोखौ एंगारगोन होननानै खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिदों गोजाम UPPL दोलोनि दैदेनगिरिफ्रा। गावनि डिउटि खालामबाय थानाय समावनो गावनि जिउखौ फोजोबनानै लादों सासे कनस्टेबलआ। मिथिनो हानाय बादिब्ला छत्तीसगढ़नि सुकमा जिल्लायाव सासे CRPF कनस्टेबल शशि भूषण कुमारआ गावनि डिउटि मावबाय थानाय समावनो लाइट मेसिन गानजों गावखौ फोथैदों होननानै मिथिहोदों पुलिस मावख'गिरिफोरा। बे जिउ फोजोबना लानायनि उनाव बिथांनि गोथै सह'खौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जायो, नाथाय जिउ फोजोबनायनि जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखै। श्रीभूमिनि बदरपुराव 2 कौटि रांनि याबा टेब्लेटफोर बोखांनो हादों पुलिसआ। मोनसे सिग्रोमनाय हाबाफारि लानायनि गेजेरजों श्रीभूमिनि 6 नं बदरपुर गाहाय राजा लामायाव गंसे लाखिना दोननाय गारिनिफ्राय बेफोर गोबां बिबांनि याबा टेब्लेटफोरजों लोगोसे बे जाथायजों सोमोन्दो थानाय 3 सुबुंफोरखौबो खानो हादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।